आरो बे प्रमदनि खिफि मोनाम सुनानै सोलिबोनाय दिपेन बर' डाल हेडेड most dull headed एबसु प्रेसिडेन्ट मिस्टार दिपेन बर' बिथाङा बे मथेनो दिनैसिमबो खामानि मावगासिनो दङ उरखाव गोराजों बे प्रमद बर'जों सानैजों बामोननि ब्रेन लानानै बामोननि न'आव हयथ' ज' सानलायलायबाय ओरैबायदि खालामसै जे नामाव एनडिएफबिखौबो बुथारनो थाखाय एनडिएफबिनि रोदाखौ बस'नो थाखाय बिसोरखौ नामाव लाफ्लानांगौ लानानै रन्जन दैमारिखौ जेलाव सोनांगौ ओमफ्राय नोंहा सिफ जादो उरखाव गोराया हयथ' माबा मोनसे जागोन बा उरखाव गोराखौ स्टेटआव लांनानै मिनिस्टार खालामहैगोन बेबादि प्लेनिंखौ बिसोरो जयैनो सानलायखानानै खालामदों जों नुनो मोनदों आं दिनै बुंगोन दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुआ 2020 नि 27 जानुवारियाव थैदों माने जोबदों मानो बिथांमोनहा सेंट्रेल गभर्नमेंट स्टेट गभर्नमेंट आरो एनडिएफबि खौ हाइजेक खालामनाय किडनेप खालामनाय बादि खालामनानै 2020 मायथाइनि 27 फेब्रुवारियाव जे सुक्ति बानायदों बिटिआर पिस एग्रिमेन्ट नामै ओइदिनखालिनो एबसुआ थैदों होननानै आं सानो मानो थैनायनि मिनिङा बेनो ओइदिनखालि बिथांमोनहा सुक्तिनि दफायाव जेनाखि एमअएस होनो मेमरेन्डाम अफ सेटेलमेन्ट बेवहाय लिरदों जे सेंट्रेल गभर्नमेंट स्टेट गभर्नमेंट आरो बड' लिडार्सफोरजों गोबां खेब सावरायनायनि उनावहाय बे जोबथानाय सुक्तिखौ बानायनाय जादों फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ सल्युशन without keeping intact the territory of Assam, territorial integrity of Assam. आसामखौ आसामनि मेपखौ सोलाय सोल' खालामालासेनो आसामखौ जेरै दं एरै लाखिनानै दोनफिननाय जासिगोन होननानै बर' स्टुडेन्टस इउनियन एनडिएफबि बिथांमोनहा बे सुक्तिखौ खालामदों एनडिएफबिआ नामावल' थाफानाय जादों अनलि जोंहा रन्जन दैमारि एनडिएफबिनि चिफ बिथांखौ हाइजेक खालामनानै किडनेप खालामनाय बादि खालामनानै लांनानै दिल्लीयाव जास्ट अल रेडिमेड खालामखानानै बिथांनि जास्ट सहिखौल' लादों बिथाङा खुनु दफानि लाइन मोनसे सोदोब मोनसे फरायनो मोनाखै आरो बिथांनि बादैबो गोबां एनडिएफबिफ्रा खुब समबो नुवाखै प्रमद बर'आ बे एग्रिमेन्टआ गभर्नमेंट सेंट्रेल गभर्नमेंट स्टेट गभर्नमेंट एनडिएफबि जोंसो जानांगौमोन नाथाय प्रमद बर'आ बेथ' बेफारि होननानै आङो इउटिउबावबो बुंबाय जोंहा हाग्रामा महिलारि साराबो मोनसे समाव जेब्लानाखि बिटिसिखौ सालायदोंमोन प्रमद बर'खौ बेफारि होनदोंमोन बिथांनि बै समाव आङो साख्रियाव दं आं सानबाय थादोंमोन जे माब्रै बेफारि होनखो मा जुक्ति दं नंगौना नङा बे जिनिसा फैयै फैयै आं दा दिनै नुफैबाय येस प्रमद बर' इज एक्चुअलि बेफारि आं बे बेफारिखौ होनदों बियो फाथो बेफारि नङा माइ बेफारि नङा गय बेफारि नङा जाथिखौ फानग्रा बेफारि रियेलि स्पिकिं बिटिसिआव जोंहा जे पावार एन्ड फांसन मोनदोंमोन 6 सिडुलनि आन्दाराव जोंखौ ट्राइबेलनि हा हु साख्रि बाख्रि थाखा फैसानि रैखाथिनि जेनाखि जोङो मोनदोंमोन साबिखाथि मोनदोंमोन बेखौ टटेलि असमियाफ्रा 2003 निफ्रायनो बर'फोरखौ हिंसा जाखादोंमोन बे हिंसा जानानै बिसोरो बिटिसिखौ सिफायनो थाखाय जोंनि मुसलमान भाइफोरखौ मुसलमानखौ थुनानै होनानै बिटिसि बातिल खालामनांगौ होननानै बुंबोहोबाय थाखादोंमोन जायनि फलाव 2012 सनाव मुस्लिमजों बर'जों बै समनि असमियाफोरनि षड़यन्त्रआव मोनसे क्लेशिंबो जानानै थांबाय नंखायखौनो नमिनेल सायाव नाटक खालामनाय नाटक न' बड'लेण्ड न' रेस्ट होनफ्लाबाय एस्कर्ट लानानै रेल लाइन जथेयो एस्कर्ट पुलिस एस्कर्ट लानानै बियो नेशनेल हाइवे जथेयो जोंनि उन्दै एबसुनि
मावथिफोरखौ मिसलिड खालामनानै बियो नंखाय फाला बर'लेण्ड बिनायनि नाटक खालामदों बिनि आसल उद्देश्यआ मामोन प्रमद बर'नि आसल उद्देश्यआ हाग्रामा महिलारिखौ जोख्लायनानै गाव बे गादियाव जिरायनाय आरो बेयो प्रमद बर'जों लोगोसे हिमन्त बिश्व शर्मा बा असमिया जातिनिनो बे प्लेनिंखा जे बर'आव रावखौबो गिदिर लिडार दोना ट्राइबेला गिदिर लिडार जानो मोना असमियाफ्राल' गिदिर लिडार जानांगौ आर्य गोष्ठीनि मानसियाल' राजा जानांगौ मन्त्रि जानांगौ बे बिसोरनि प्लेनिं हिमन्त बिश्व शर्मानि बे मन्त्रजों प्रमद बर'आ इन्टारनेलि एग्रिमेन्ट खालामनानै बुजाफरानि दारै बिसोरो बे एग्रिमेन्टखौ खालामबाय आरो खालामदों एनडिएफबिनि गासिबो अस्त्रखौ गारहोनानै बिथांमोननि थांनानै थानायनि रिहेबिलिटेसननि जेबो दफायाव गैया बिथांमोना साख्रि मोननायनिबो खोथा गैया जेबो लिरनाय गैया जायनि फलाव दिनै सासेबो एनडिएफबि सारेन्डारफोरनो बिथांमोना साख्रि बाख्रि होनो होआखै नंखाय 5 लाखजों मा थांनानै थागोन थाखाथ' दिनै दं गाबोन गैया दा बेबादि बिथांमोनखौ माने ओरैबादि मा थगायनाय राम थगन होनो हारसाफ्रा बिराद गिदिर थगायनाय आरोखि दिनै बिथांमोननि केसआबो जोबाखसै बे जिनिसा एकर्डआव थाखानांगौमोन जे रन्जन दैमारियाबो गनांगौ गासिबो हाइनियास नन हाइनियास केस उइथड्र जानांगौ बे जिनिसा क्लज अफ द बिटिआर एकर्ड बा बिटिआर एग्रिमेन्ट बे जिनिसा थाखानांगौमोन मोनसेबो सोआखसै ओरैबादि हाखु दाखु 1 मासनि गेजेराव प्रमद बर' बेफारिया गावहा बोरै सिप जानो बेनि प्लेनिंआव उरखावजों बेजों प्लेनिं लानानै बेखौ दहम दाहाम रन्जन दैमारि बिथांखौ जेलाव थानाय समाव जामिनखौनो मोना बियो जेलाव थानाय समाव गनोनो मोना बे जेलनिफ्रायनो बेखौ सानसेयाव दाखालि अनजलि दैमारि बायद'आ बिराद दुखुनांथाव स्टेटमेन्ट होदों सानसेयावनो खेबनै हियारिं खालामनानै दिल्लीसिम लांनाय बेबस्थाखौ लादों बेबादिनो एकर्डखौ बिसोरो बिराद गाज्रि षड़यन्त्रजों प्रमद बेफारिनि षड़यन्त्रआव बे जिनिसा जानानै थांदों दा प्रमद बर'आ ओरैबादि जातिखौ बुथारबाय आरो बे प्रमदनि खिफि मोनामसुनानै सोलिबोनाय दिपेन बर' मोस्ट डाल हेडेड एबसु प्रेसिडेन्ट मिस्टार दिपेन बर' बिथाङा बे मथेनो दिनैसिमबो खामानि मावगासिनो दङ।